गिबि गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननि जि खौरां बिजों बे खौरां बिजोंनि गेजेरजों गासैनिसिमबो आं जासिहरग्रोबाय। जोङो गासैबो मोनथिगौ दे मैया 31 मार्च बे 31 मार्चमोन आरो बे 31 मार्चआव आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि थामहिनबा बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ आसाम जि सरकारि खुंथाय बे सरकारि खुंथायनि बानजायनायाव आसाम नाङैनो बे हाबाफारिया मैया जादोंमोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन गौथुमफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जि जोनोम सान बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिदों। बर' हारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1990 मायथाइनि 1 मे बे थैनायनि उननिफ्रायनो बेखौ फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थादों। आरो 1990 मायथाइनि जि 1 मे बे 1 मेनि उननिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोनोम सान बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फरायसा सान महरै फालिनो थाखाय बेखौ गुबुन गुबुन सरकारि जि बिफान बे बिफानखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि प्लेटफर्म बेवहाय बुंबोबाय थानाय जादोंमोन। आरो बै हिसाबैनो मैयानि सानाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथांनि जि आसाम सरकारनि जि खुंनाय बे खुंथायनि गेजेरजों मैयायो बे हाबाफारिखौ गिबि खेबनि थाखाय आसाम नाङै 67थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै मैयायो फालिदों। आरो बियो बर' माहारिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोलाव मोनसे दाबि बे दाबिया मैया जाफुंसारदों। आरो बे हिसाबै बेयो बर' माहारिनिनो मोनसे गेदेरथार जाफुंसारनाय। दा बे हिसाबै आं बिटिआर सरकारनि बुंथिगिरि हिसाबै बेवहाय आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों, हामबाय होनदों। आरो बेयो मोनसे बर' माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय बेयो गेदेरथार मोनसे जिहेतु जाफुंसारनाय। दा बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोनोम सान बे 67थि जोनोम सान फालिथायजों लोब्बा लाखिनानैनो मैयायो आसाम सरकाराबो माखासे जिखिनि फरायसाफोरनि अनसुंथाइ जिखिनि बिथांखिफोर दङमोन बिथांमोनाबो फोसावदों। आरो बेनि अनगायैबो बिटिसि सरकाराबो मैयायो बिटिसि सरकारा गावनि खुंथायनि गेजेरजों जिखिनि माने फरायसाफोरनि मोजांनि थाखाय जिखिनि थांखिफोर दङ बेखौ फोसावदों। जोङो नुदों प्रमद बर' बिथांनि जि आफाद सरकार सालायनाय बिथाङा सरकाराव फैनायनि उनावनो बिटिआर सुपार 50 CM सुपार 50 मुंनि बिथांखि फोसावदोंमोन, माने मेलेम गोनां फरायसाफोरनि थाखाय, गोरों फरायसाफोरनि थाखाय। दा बे हिसाबै मैयायोबो बेवहाय मोनब्रै जि बिथांखि बे बिथांखिखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेजेरजों बिटिआर सरकारनि जि बिथांखि बेखौ फोरमायदों। दा बेवहाय जोङो नुनो मोन्दों नैबे आगोलाव जोङो CM सुपार 50 होननाय जि मोनसे बिथांखि बे बिथांखिया मैयानि सानाव बड'फानि मुङाव बेखौ उसुर्गा खालामदों। आरो मैयानिफ्राय जि माने CM सुपार 50 जिखिनि प्रग्राममोन, जिखिनि एजेन्डामोन, बे एजेन्डाया मैयानिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मुङै मैयानिफ्राय बेखौ मोनथिजादों। आरो बे हिसाबै मोनसे नङा मोननै नङा मोनथाम नङा मोनब्रै बिथिङाव बिटिआर सरकारा बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै सुपार 50 मुंनि जि बिथांखि बेखौ फोसावदों। आरो बेनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ फरायसाफोरखौ लानानै जि मोनसे मिजिंमोन बे मिजिंखौ निस्सय जोङो जाफुंसार होनो हागोन, जाफुंसारखौ जोङो मोननो हागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिनि राव हारिमु, बेनि जि राजखान्थियारि मोन्थाय, बेनि जि सोलोंथायारि जौगानाय, बेनि जि माने समाजारि जौगानाय, बे गासै बिथिंखौ लानानै
बिथाङा गोलाव सम आन्दलन खालामदोंमोन। गोलाव सम बिथाङा बर' माहारिनि थामोनथानि थाखाय बिथाङा गोलाव सम सोमावसारबोदोंमोन आरो बेनि गेजेराव बिथांनि जि मोनसे थांखि, बे थांखिया सानफ्रोमबो फरायसाफोरखौ लानानैनो बिथाङा खामानिखौ मावबोदोंमोन। जेब्ला बिथाङा 1987 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान मोनखांनायनि उनावनो सोमावसारनायखौ जागायदोंमोन। बै समाव बिथाङा माखासे मानि दाबिनि मोनसे फारिलाइ होदोंमोन आरो बे फारिलाइयाव फरायसाफोरखौ थांखिनानै बिथांनि जिखिनि एजेन्डा, बे एजेन्डायाव बुंदोंमोन दे फरायसालियाव मिड डे मिल होनाय, बेसेन नाङै गाननाय जोमनाय होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। फरायसालिनि फरायसाफोरनो बेसेन नाङै फरा बिजाब होनायनि बाथ्रा बिथाङा बै समावनो दाबि दैखांबोदोंमोन आरो दिनैनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि दाबिफोर, बे दाबिफोरखौ जाफुंसारनाय मोनसे महराव जोङो मोननो हादों। थारैनो बियो जोंनि बर' माहारिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मोनसे बियो एचिभमेन्ट, ग्रेटार मोनसे एचिभमेन्ट होननानै जोङो बेखौ बुंनो हायो। दा बे नोंथांमोननि जि खौरां बिजों, बे खौरां बिजोंनि गेजेरजों आङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे जोंनि बर'नि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरखौ आङो बेखौ खावलायनो नागिरदों दे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बा बर' माहारिनि नाजानायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोनोम सान, बेखौ आसाम सरकारनि जि गनायथि, जोङो बेखौ मोननो हाबाय आरो जोंनि थांखिया दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोनोम सान, बे जोनोम सानखौ जोङो माबायदिहाय माने नेसनेल लेभेल, माबायदिहाय माने इन्टारनेसनेल बुहुमनां बे फरायसा सानखौ जोङो माने फालिहोनो हायो, बेनि जि मोनसे नाजानाय, बे नाजानाया जोंहा थालायलायनांगौ आरो बेखौ जोङो बे बुहुमनां जि मोनसे फरायसा सान फालिनाय, बे बुहुमनां फरायसा सान फालिनायनि थाखाय जों गासैबो खामानि मावनो थाखाय आं नोंथांमोननि जि खौरां बिजों, बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि मेलेमजिबि सुबुं, जोंनि गौथुमफोर, बर' माहारिनि आरो गुबुन गुबुन आफादफोर गासैखौबो आं खावलायदों, हामबाय होनदों आरो जि मोनसे जाफुंसार, बे जाफुंसारनि थाखाय जोङो गासैबो गोजोननायखौ जोङो फोरमायदों। बे मैयानो जादों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा सानफ्रोमबो जोबोद सांग्राङै थायो। माखासे इनफरमेसनफोरा, फोरमायथिफोरा बिथांनियाव थायो आरो बे हिसाबैनो मैयायो जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि 67थि जोनोम सान, बे 67थि जोनोम साननि जि मोनसे फालिनाय, बे फालिथायनि जि मोनसे गोथार सान, बे गोथार सानाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो गावगायनि जि मोनसे उइस, बे मोजां हामलायनायखौ बिथाङा होदों आरो बै हिसाबै जिहेतु गाहाय मन्थ्रिनि मोनसे नलेजाव बे माने फरायसा आफादा फैबाय, दा बेखौ जोङो गाहाय मन्थ्रिनि थाखोआवल' दोनालासिनो बेखौ जोङो नेसन वाइड जोङो बेखौ खालामनांगोन आरो नेसन वाइड खालामनो थाखाय निस्सय जोङो गासैबो खामानि मावनांगोन आरो बियो नेसन वाइड खालामनो थाखाय बियो जोंनि थाखाय एसे गोरलै खामानि जागोन होननानै आं सानो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।